एथ'बां मोजां मोनब्लाबो थगायनानै थाङो गोसोथोनो सानबाबो गोसो जाया एसेबां गोबाव रिलेशनशिपआव थाबाय पाब्लिक लुबैयो बयखौबो नुजानाय लुबैयो सिरि था होनखाबाय सिरि था पाब्लिक खालामजाया मोजां मोननाया जाम्बि बायदि हानो आंखौ मोजां मोना बुंबानो जायोमोन ना मोनसे खोथा फंसे खोथा बुंबानो जायोमोन ना नोङो आं नोंखौ मोजां मोनला आं बेलेगखौ लानोसै आंहा मोजां मोननाय दंमोन मानो सिरि सिरि हाबा जाबायनाय बेलाय हठात आं गुबुनजों हाबा जाबाय बेनि थाखाय आं दा गोबां रायजानो गोनांबो जाबाय दा आं रागा जोंबा दाबो आं लोगोफोरखौ लानानै नोंखौ लायफिनगोन आं मिथिबायना नोंखौ दाबो लायफिनगोन आङो रागा जोंबा लोगोफोरखौ लेंनानै दानो लायफिनगोन आं मिथिबाय मोजां मोनदोंमोन नैबे बिथाङा मोजां मोनदोंमोन नोंखौ दुखुबो दं आंहा एसेबां गोबाव रिलेशनशिप थाखानानै दिनैनि दिनाव नोङो मानो बेलेगजों थांखो हाबा जाबाय आं मैया हाबा जाबाय आं दा जायजों दं बेजोंनो थागोन मोजाङैनो थानो नाजागोन आं थेवब्लाबो हयथ' आंनि भुलबो जानो हागौ जेनेबा दुखु जायो गोसोआ रागा जोंबाय आं दिनै दा भुल नंगौना नङा बेखौ मिन्थिला जेनेबा आं रावखौबो जेबो बुंनो साना मिथिबायना बिराद दुखु जायो मा नांगौ मा होदोंमोन खालि आंखौ जेनेबा आं मा बुंगोन दा आंहा जेबो बुंनांगौबो राव गैया मबाइल नांगौ फन नांगौ गासिबो नांगौ थाखा फैसा होजोबदोंमोन नोंनो गासिखौबो दिनै हठात बेबायदि जागोनखौ आंबो सानाखैमोन जेनेबा रागा जोंबाय आं जाहैबाय बेफोरनो इसोरनि हास्थायनायमोन खोमा बेखौ मिन्थिया लोगोफोर कमेन्ट्सआव खालामलाय मा खालामनांगौ मा लायफिननांगौ ना मा नांगौ दा आं जायजों हाबा जादों मोजाङैनो दं आं हेपियैनो दं आरो अराय सम मोजाङै थानोखौ आं नाजागोन आं मिन्थिगौ दा आंखौहाय गोबाङानो गाज्रि मोनबाय बा गोबाङानो सैया लायफिननांगौबा लायफिनसै दायोनो दसे थानानै लाइभ फैनो सानदोंमोन आं जाबाय नाथाय जेबो नंला दिनै मुड अफ जाबाय फुंजानिनो खाफालानो बिदिनोमोन खोमा ओंखायनो बेखौनो एक्सेप्ट खालामनानै थासिगोन एसेबां मोजां मोनसेयावबो जेबो दाय गैयियावबो नागारनानै बेलेगजों थाङो होमबा माखौ फोथायबावनो आंनि भुल जादोंबाबो निमाहा होदो फोथायथावनायानो गैला जेबो बे संसाराव बिदि नङा जेनेबा दिनै आंसो बे प्रब्लेमाव गोलैदों जेनेबा फोथायजाला जेबो नुगोन आंबो सानसे समाव नुगोन बेसेबां मोजां रायजो जायो संसार जायो नोङो नुगोन ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगा ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो बे अखाया बिराद खस्थ' होबाय आंखौ अबेबा थांनो नागिर थांनो मोना हायाबो सैमा बादि ज्रेद ज्रेद हासनाय मोजां मोना आं बिदिखौ सान्दुंबो दुङा माबो दुङा नामा बिसार रागा जोङो बाराबा अखा सखा हास'जोबगोन औ बाराबाथाय एकदम गारजोबथाराना साला थांनोसो सानदोंमोन जोंलाय फुजा नायनो होननानै ओंखामसो जानो नागिरदोंमोन ना जों अखायानो द्राम द्राम मैया हरनिफ्रायनो हादों साला गोजांबाय आङो साला बिसिना सादोरखौसो जोमनांबाय खम्बलथ' गैया फाग्ला बिदिसो जायो नोगोद खस्थ' मोनखादों लोगोफोरजों सब बेनिखायनो आं दिनै अखाखौ रायदों